मैया एबा थांनाय समबारखालि आईआईटी बम्बेनिफ्राय बीटेक उथ्रिसारनाय बारग' फरायसा त्रिदिप बसुमतारीखौ बरायदों तामुलपुर इउएन एकाडेमिया। तामुलपुर इउएन एकाडेमियावनो गुदि सोलोंथाइखौ जागायनानै मेट्रिक आनजाद उथ्रिसारजासिम फरायबोदों त्रिदिप बसुमतारीया। आथिखालाव आईआईटी बम्बेनिफ्राय बीटेकखौ उथ्रिसारनो हाबाय त्रिदिप बसुमतारीया। बिथाङा थांनाय 2020 मायथाइयाव डिस्टिंक्शन लानानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारदोंमोन। बेनि उनाव हायार सेकेन्डारि आनजादखौ बर्मा पायनियार एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै जेईई आनजादखौ उथ्रिसारनानै आईआईटी बम्बेआव फरायनो खाबु मोनदोंमोन। दायो बिथाङा बीटेक खालामखांनायनि उनाव आईआईएससी बेंगलरनिफ्राय एमटेक खालामनो थाखाय मुं थिसनबाय। बिथांनि बे जाफुंसारनायखौ गोजोननायजों मैया तामुलपुर इउएन एकाडेमिया 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनो थाखाय मोनसे हाबाफारि खुंनानै बरायनाय जायो। लोगोसे फरायसाफोरजों मोगामोगि बाथ्रा सावरायनाय हाबाफारि लायो। हाबाफारियाव जाखांबोनाय लाइमोन फरायसाफोरखौ फरायनायनि फारसे गोसो मुहिथाव थुलुंगाखांहोनायजों लोगोसेनो आनजादनि थाखाय जों माबायदि थियारि जानांगौ बेफोर बाथ्राखौ लानानै गुवारै सावरायनाय जायो। बे हाबाफारियाव सासे जाफुंसार सुबुंनि खामानि मावनायफोरखौ मोन्दांथि फोरमायथिनायनि गेजेरजों फरायसाफोरखौ फरायनाय आरो केरियार दानायनि बागै थुलुंगाखांहोयो। आं त्रिदिप बसुमतारी दा दिनै आङो आईआईटी बम्बेनिफ्राय बीटेक ग्रेजुवेट जानानै आं दिनै उन्दैयाव फरायबोनाय फरायसालियाव एसे इन्टारेक्शन खालामनो फैदों। दा बे इउएन एकाडेमि तामुलपुर फरायसालिनिफ्रायनो आङो एलकेजिनिफ्राय क्लास 10 सिम फरायबोनानै आंनि गुदि बिथाखौ आङो स्ट्रं खालामबोदोंमोन। ओमफ्राय दिनै आं बे फरायसालियाव गोदोनि फरायसालियाव फैफिननो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। ओमफ्राय आं दा आईआईटी बम्बेनिफ्राय ग्रेजुवेट जानानै आईआईएससी बेंगलराव मास्टार्स फिजिक्स आयदायाव मास्टार्स खालामनो थाखाय एडमिशन लाहैनाय जादों। आरो लोगोसे आं दिनै आंनि जिखिनि सोलोंबोनाय आरो एक्सपिरियेन्स आरो गाइडेन्सखौ आंनि उन्दै क्लास 9, 10 नि फंबाय बिनानावमोननिसिम एसे फोरमायनो थाखाय बे फरायसालियाव फैनाय जादों। गिबियावनो गासैनावबो सोलोंथाइखौ लानो थाखाय गोरलै जाखाया। गावखौ हमथाना लाखिनानै स्ट्रागल खालामनांगोन। आरो लोगोसे जों जिहेतु बर' मिडियामनि फरायसा, जोङो बर'जों लोगोसे गोजौ आयदायाव फरायनायाव इंलिश मिडियामखौ नांगौ जायो। इंलिश मिडियामखौ गोबाङानो स्ट्रागल जायो। नाथाय बिदि नङा जि आयदा सोलोंनायाव बर' रावा जेबो माबाफोर मोनसे हेंथा होयो। मेन जि आयदा गाव सोलोंनो गोनां बेखौ जोङो फरायसालिनिफ्रायनो सोलोंग्रोयो। फार्स्टआवनो बियो जेब्लाबो हेफाजाब खालामो। गोजौ आयदासिम फरायनायसिमबो बे फरायसालिनि सोलोंथाइया जेब्लाबो फैफिनबाय थायो। बेखौ नोङो जिहेतु जों बर' फरायसा अरिजिनेल सान्थौआ नोंनाव बर' रावावनो फैगोन। नोंनि गोसो सिङाव बर' रावा जेसेबां नों इंलिश रावाव फरायबाबो नोङो गावनि सान्थौखौ बर' रावावनो फोरमायनाय जायो गावनि सिङाव। बे मोनसे आङो गावनि रावावनो फरायसालियाव फरायनो मोननायनि थाखाय आङो गोजोननाय मोनो। आङो 2020 मायथाइयाव बे इउएन एकाडेमि तामुलपुर फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजाद उथ्रिदोंमोन डिस्टिंक्शन लानानै। बेनिफ्राय 2022 मायथाइयाव आङो पायनियार एकाडेमिनिफ्राय हायार सेकेन्डारि पास जानानै लोगोसे जेईई एडभान्स आनजादाव उथ्रिनानै आईआईटी बम्बेआव बीटेकनि थाखाय एडमिशन लानाय जादोंमोन। ओमफ्राय दा 2022 मायथाइयाव आङो साक्सेसफुलि पास जाबाय। ओमफ्राय दा आङो मास्टार डिग्रीनि थाखाय आईआईएससी इन्डियान इन्स्टिट्यूट अफ साइंस बेंगलराव एडमिशन लाबाय। इउएन एकाडेमि तामुलपुरनि सासे फरायसा त्रिदिप बसुमतारी, बियो बे एकाडेमियावनो 2020 मायथाइयाव मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनानै थांदोंमोन। आरो दिनै बियो आईआईटी बम्बेनिफ्राय बीटेक जानानै ओंखारबोबाय। लोगोसेनो आईआईएससी एमटेकनि थाखाय बियो एडमिशन लाबावबाय। बेखायनो जोंनि फरायसा, जिहेथु जोंनि बारग' फरायसा, बे बारग' फरायसाया मोनसे मोजां गोजौ
मोनसे सोलोंथाइखौ लाहैनो हाबाय बेखौ जोङो बरायनो लादों आरो बेनिफ्राय बे बरायनायनि गेजेरजों जोंनि दा फरायबाय थानाय 9 थाखो आरो 10 थाखोनि जा फरायसाफोर बे फरायसाफोरखौ जाहाथे जोङो एसे थुलुंगा होनो हायो बेनि थाखाय जोङो दिनैनि हाबाफारिखौ लादों आरो बेजों लोगोसे जोंनि बे बारग' फरायसा त्रिदिप बसुमतारिया गावबो गोसो गुदुं जानानै दंखायोमोन माने जोंनि बे फरायसालिनिफ्रायनो जिहेथु बियो सोलोंथाइ लानानै बे गोजौ मासिखौ लानो हादों बेखायनो बे फरायसालिनि फरायसाफोरजों मोनसे इन्टारेक्सन खालामलायनो मोनोब्ला अब्लानिया जानो हागौ बे फरायसाफोरा एसेबाबो गोसो गुदुं जागोन बे थांखिखौ लानानैनो बे खाबुखौ फरायसाफोरनो होनो थाखाय जोङो दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ लादों थारैनो सासे साक्सेसफुल मानसिनि जि मावलांनाय बे मावलांनायाव गावनि जा मोन्दांथि बे मोन्दांथिफोरा गोबां फरायसाफोरखौ थुलुंगा होयो मानोना गाव जिउआव मा खामानि मावनानै माबोरै फरायनानै बे एचिभमेन्टखौ मोननो हाखो बेखौ जेला फरायसाफोरनि गेजेराव बुंफोरनानै होगोन फरायसाफोरा बिनिफ्राय मिथिनो थाखाय खाबु मोनगोन अब्लाना हयथ' माखासे गोसो गुदुं फरायसाफोरा गावनि केरियार दानाय सोमोन्दै साननो हानाय जागोन आरो बेनिफ्राय माने फरायनायाव गोबां केरियार अपसननि बाथ्रा थायो बे केरियार अपसननि बाथ्राफोरखौ जिहेथु बियो सासे IITian बे हिसाबै माखासे बाथ्राखौ मिथिगौ आरो बेखौ बिनिफ्राय जोंनि फरायसाफोरा हयथ' सोंनानै लानो खाबु मोनगोन मा फरायब्ला मा जानो हायो माने खालि साइन्स फरायनानैल' जे माबा मोनसे जानो हायो बेबायदि बाथ्रा दङ नामा ना गुबुन माबाफोर केरियार अपसनफोर लानो हानाय सोलोंथाइफोर लानायनि खाबु दङ नामा बेफोर बाथ्राफोरखौ फरायसाफोरा सोंनानै गावनि फरायनायखौ दैदेनलांनो हागोन बेफोरबायदि खालामनो हायोब्ला जोंनि उननि जि जाखांफुनाय फरायसाफोर बिसोरो गावबा गावनि केरियारखौ दानो हागोन बेबायदि मुलाम्फा जागोन होननानै आं सानो